दायो मा जागोन लोगोफोर आंखौथ' ससमा लानो होबाय डक्टरा नै आं दायो ससमासो गानबाय मा जाबावगोन दा हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय दिनैहायनि ब्लगा जागोन आंहा माने दाखालिनिफ्रायनो आरो मेगना एसे इखिजानिया माने आगसिनिया मोख्रेब मोख्रेब माबा इदि जागासिनो माने मोख्रेब मोख्रेब माने ओइ जों स्कुटियाव बाइकआव इदि एसे थांथिंबाय थानाय जायो नालाय हाजबेन्डबो आंबो होमबाबो मालाय हाजबेन्डआ 0 पावारनि ससमा गानो ओमफ्राय आंहाथ' गाना ओमफ्राय आंहा माने मेगना इदिनो ख्रेब ख्रेब मोनगासिनो आरो होमबाबो आं सानदोंमोन मा जेबो जानाय नङा इदि होनना सानदोंमोन ओमफ्राय खिन्थु दिनै हरावथ' आंना जा माबाबाय एकदम ओरै हुफ्लेना मेगना मानबाय नालाय हुफ्लेनानै गोजा जाजोब्बाय आरो बोरैबा एकदमबारे अखान्थि मोनबाय आरो आङो साबाय आरो ओमफ्राय आं हाजबेन्डनो खोन्थाबाय आरो फुङावहा बिदि मोनदों होननानै ओमफ्राय हाजबेन्डआ बुंबाय मा ओहो नोंथ' आंनो दाखालिनिफ्रायनो खोन्थायाखै दिनैसो खोन्थादों होनबा थौदो होननानै माने आंखौ जबरदस्ति लेंबाय आरोना ओमफ्राय आं होनदोंमोन नांलायला हामलांगोन इयो लासैनो दैफोर सारना लाबाय थाबा हामगोन इदि होनना सानदोंमोन आरो आङो ओमफ्राय खिन्थु हाजबेन्डआ आंखौ लेंथारबाय आरो ब्रानो खनसेल' खोन्थिगोन जेबो बिदि माबानो होआ डक्टर मोजां दङ बे जोंनि माबा मा होनो सुरपेटायाव आरो सुरपेटा होननाय जायगायाव माने मोजां डक्टरनि माबा दङ ओमफ्राय बेयावहानो दायो लांनो नागिरदों हाजबेन्डआ स' नोंथांमोना नायलांबाय थादो बयबो बेनोसै औ जाबाय आंना हायथ' खालाम हाय थौदो थांसै ना आबै थांसै फैदो अ बेगा आंना बावगारदोसो होननाय थौदो थांसै सान्दुङा जा गोसाखाना थौ हाय दायो थाबायगासिनो नै मोनैलाबो जोंना लामायानो जा गोलाव थाबायबोथारनांगौ ना गारिया ओमफ्राय नै दायो जोङो नेयै गारि मोनबाय मोननानै ओमफ्राय दायो नै जोङो थांगासिनो ओमफ्राय गाबोन इलेक्सन नालाय माने गारिया खम जादों आरो जोंथिंजा ओमफ्राय जोङो टेम्पुआवहानो गाखोनानै फैबाय दायो थांगासिनो सुरुपेटा मोनफैबायमोन ओमफ्राय दायोथ' मा होनो डक्टरानो फैयानो बिनिया सुरुपेटानिया मा होनो माब्ला फैगोन होनदोंमोन बृहस्पतिबारावल' फैनो ओमफ्राय दायो जोङो नै पाठसालायाव नामायाव पाठसालायाव थांनो नागिरबाय दायो सुरुपेटा मोनफैनानै जोङो हाबबाय ओमफ्राय सोंबाय आरो डक्टर फैगोन ना फैया ओमफ्राय दिनैहाय माने फैया बृहस्पतिबारावल' फैयो आरो ओंखायनो जोङो दायो इयाव नेबाय थाला पाठसालायाव थांनो होननानै लेंबाय हाजबेन्डआ थांसै जोङो पाठसालायावहानो गारि गाखोनोसै निजा गारिफोरबो गैया जाहैबाय नालाय ओमफ्रायो स्कुटिजों फैबाबो मोनफैगौमोन बाइकजोंबाबो होमबाबो मेगनाव बार सोबाय थाला होननानै हाजबेन्डआ लाइन गारियावनो फैबाय आरो जोङो ओमफ्रायो थांनोसै इसोरा अनोब्ला देनांहाय लासैनो लानोसै नोंथांमोनाबो अनदो इसोराबो एसे अनोब्ला आरो जोंनि नाजानायाबो एसे थायोब्ला जाफुंगोन होननानै आं आसा खालामदो लासैनो सान्दुं गोसाथारना थौ गारिखौ बबेखिनियाव मोनगोन बे आगोलावसो मोनगोन खोमा ना बेखिनिया सब सुरपेटा गोजा आरो ना सुरपेटा गारिया फैथारला गारियाबो दाबो फैला दहाय जों ओइयाव गारबोनो सालबारियाव लोंगोन दे नों लोंग्रो नै दायो जोङो पाठसाला मोनफैबाय आङो फैनायनि भिडिअखौ लालायदिया मानो होननानै बुङोब्ला दिनै जा मानसिखा बासाव एकदम फाथैजाबनाय बायदि मानसिखा बिराद मानसि भिरमोन जेनथेन मेनथेन गारि गंसे मोनबाय जोङो पाठसाला फैनाय ओमफ्राय दायो मोनफैनानै जोङो नायजाबाय आरो डक्टरनाव आङो दिन्थिबाय ओमफ्रायो नै दायो मोनफैनानै जोङो ससमा दखानावहा दङ ओमफ्रायो नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों दायो मा जागोन लोगोफोर आंखौथ' ससमा लानो होबाय डक्टरा नै आं दायो ससमासो गानबाय मा जाबावगोन दा
मा होनो मेगनाव माने जोङो स्कुटि सालायनाय जायो मालाबा मालाबा बाइकआव थांनाय जायो ओंखायनो माने डक्टरा बुंबाय आरो 0 पावारनि ससमा गान जेबो नङा इदि होननानै इदि थुला बाला हाबबाथाय माने जाखायो होननानै ओंखायनो दा 0 पावारनि ससमाखौ लाना होबाय आरो हासबेन्डआ ओमफ्राय नै गावहाबो लानो नागिरदों ब्लूकट लेंस আছে কম্পিউটার মোবাইল সহকারে गानबाय थाया गेजेर गेजेर माहाबा माहाबा थांनाय जाबाल' गानगोन मोखांबो संबाय थारासै खोमा नोंथांमोनाबो हायोब्लाथाय माने बाइकफोर सालायबा आरो स्कुटिफोर सालायबा गाननांगौ आरो मेगननि एसे माबानि थाखाय एसे सेफटिनि थाखाय मानो होनना बुङोब्ला 0 पावारनि ससमा गानबा बुहुत माने थुलि बालिनिफ्रायबो एसेबाबो रैखा मोननो हायो थिगखौनो बुंदों डाक्टरा ओंखायनो आं माने लाबाय आरो नै हासबेन्डआ लाना होबाय हासबेन्डआथ' गानखायो मालाय गेजेर गेजेर गानखायो बियो बाइक सालायबा आरो स्कुटि सालायबा बाइक सालायबा गानखायो आरो बियो 0 पावारनि ससमा ओमफ्राय आंसो गाना आरोना ओमफ्राय दिनैनिफ्राय गाननोसै दिनैनिफ्राय माखौ लाखो नोङो ओमफ्राय नै दायो जोङो ससमा टसमा मा लानांगौ लाजोब्बाय ओमफ्राय मेगनाव होनो थाखाय माने मेगनाव माने ड्रप होदों नालाय बेफोरखौबो जा लिरना होदोंमोन डक्टरा गासिबखौबो लाजोब्बाय जोङो लाखांनानै नै दायो आङो ससमाखौबो गानखाबाय दायो जोङो नै माबायावहा दङ मा होनना बुङो हटेलावहा आंबो बावगारलायलाङो हटेलावहा दङ ओमफ्रायो माबा मोनसे जाना लानोसै होननानै जों हटेलाव हाबफैदों ओमफ्रायो आङो आसा खालामबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनगोन जोंखौ सापर्ट खालामबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय नोंथांमोननिसिम आङो दिनैहाय भिडिअखौ लानो नागिराखैमोन आरोना ओमफ्राय हासबेन्डआ बुंबाय मा मोनसे माबा हिसाबै सेभ जानानै थागोन नों दा सासे ब्लगार थ' नोङो जेराव थाङो इयावनो मोनसे बिदि भिडिअ जुदि बानायनानै सेभ खालामनानै दोनो होमबाथाय नों माने मा समाव मा जादोंमोन आरो बबे समाव माहा थांदोंमोन मा जादोंमोन होमबाथाय नोङो माने उनावहाबो माने गोसोखांफिनबाथाय माने जों मा समाव मा खालामदोंमोन मा जादोंमोन माने नायफिननो हायोना बिदि बुंनानै माने हासबेन्डआ आंखौ माने भिडिअखौ लानो होबाय आरो ओंखायनो लाबाय आङो स' बेनो ओमफ्राय आसा खालामबाय आङो नोंथांमोना बयबो सापर्ट होलांबाय थागोन होननानै आरो बिदिनो जोङो नोंथांमोननि गेजेराव मोजां भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन हानायखिनिखौ आरो जोंजों लोगोसे मा जायो माहा थाङो मा खालामो बेफोरखौ गासिबखौबो जोङो हानायमानि नोंथांमोनजों शेयार खालामगोन ओमफ्राय नोंथांमोना जोंखौ सापर्ट होलांबाय थागोन होननानै जोङो मिजिं थिबाय ओमफ्रायो दाबो मोनफैला नै जानाय अर्डार खालामदों जोङो चिकेन फ्राइड राइस गुदुंथार ना Inggris siluman aja, kerenan jauh. Bukan bayang. Pacar lah bakal ikut saya nama tu, na? Chicken fried rice. नै दायो जोङो जाखांना हटेलनिफ्राय ओंखारबोनानै नै दायो जोङो एसे शपिं खालामना लांनोसै होननानै नै इयावहा हाबफैबाय नै हासबेन्डआ मायबा शार्ट नायदों मोजाङानो नुदों नों पसन्द जायाखैबा लानाङा होमबा ओइ नैयो नों दाखालि बावै लांनाया ना नैयो दाखालि नोङो बार्थडेयाव गाननो लांनाया आंनि बार्थडेयाव ना एखेथार मोजां नुदोथ' फिसाद्राय जागोन खोमा खुलिनाय दिनै खुलि आं होनखादों ना एसे गेदेर नांगोन होननानै ओइ गाव खुलिनायखौ नाय होमबा इदि कालारनि गानफेरखायाखैसो नोङो लानो हागोन इखौ नाया माने इयो गेदेर खोमा কেনে গান নাই না দে সেমন গান নাই
এই ক্ৰিমচন ক্লাবৰ চাৰ্ট আপোনাৰ 1100 টকাৰ পৰা 1800 টকালৈকে আছে ইয়াৰে এটা আপোনাৰ এনেকুৱা वाव मोजां नुदोथ' मोजां नुदों ना शपिं खालामबाय जों दिनै सानैबो गोबावनि उनाव सानैबो बोराय बुरै खालामबाय जोङो दिनैहाय पाठसालायाव फैनाय फाजेनो दायो जाबाय थांनोसै पानी बटल दै बटल ला नै दायो जोङो मोनफैबाय न'आवहा ओमफ्राय फैनायनि मानायनि माबा माबिफोरखौ जोङो लालायदिया मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना माने बुंहरो आरो सोरबा आब' भिडिअखौ माने बांद्राय गोलाव बानायनाङा 10 मिनिट 15 मिनिटसोनिल' बानायनांगौ इदि होनहरो नालाय ओंखायनो आं बांद्राय गोलाव बानायासै ओमफ्राय नै दायो ओंखाम खुरबाय माया जोंनो बिलाहि बाथोन दालि जानानै लाग्रोनोसै जोङो जल्दि जाना लाखांबाय ओंखाम दायो नै हासबेन्डआ ड्रपखौ होनो नागिरदों मेगनावहा दे खाथियावनो नाय दे ओरै नाय दं मिसिना नाङा आरो दे नाय दं दे ओरैनो थांगोन थुबसेल' आलुआ गुसु मोनो इदि बोखाराय नाङा आरो मेगनालाय बुलांसै नायदावनानै थाबाय था गुसु मोनो स' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय आं जा गिखायोना मेगनाव माने बेफोरबायदि जोनोमनिफ्रायनो माने लाइफआव माने बेनो फार्स्ट टाइम आरोना मेगनाव माबा मोनसे बिदि मुलि ड्रप होनाया फार्स्ट टाइम आरोना बिराद गिखायो आङो मायबा जासिगोन खोमा इदि साननानै ओमफ्राय हासबेन्डआ जेबो जाया होननानै एकदम होना होबाय आरोना स' बेखिनियानोमोन गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम बाय बाय